नै लोगोफोर जोंहा साम' खनहैनो नागिरदों। नै खबाइ लाखाबाय। साम' खनथांसै नै बिमा फिसा जोंहा लोगोफोर। हाय एभ्रिवान खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै जोंहा साम' खनहैनो नागिरदों लोगोफोर। नै थांनो ओंखारबाय न'निफ्राय। नायलांबाय था लोगोफोर जोङो साम'खौ मोनगोन ना मोना। नै दा मोनबा खिथागोन। थुद' नै जोङो साम' खननो थांगासिनो। थुद' नै बिमा फिसा थाबायगासिनो जोंहा। थुद' गोख्रै साम' खनहैनो थाबायगासिनो आरो मोनहैथ'वाखै दैमाखौ। फिसाजो फिसालाया थांग्रोबाय। नै जोङो दै मोनफैबाय लोगोफोर साम' खनग्रा जायगा। साम' मोनबायबोमोन खोमा मोनसे। दङ मेरला साम'। नै खनसै जोंहा। नै साम'आ जाद दङ। खनसे लोगोफोर जोंहा। नै साम'आ हाला हालाथार। खबाइखौ दोननानै खनसै लोगोफोर। नै नानि साम'आ एयाव मेरला दं। एसे गिदिर गिदिर। साम' खनबाय लोगोफोर। दङ जेयाव अमा मालायबा ओइ जोंहा साम'खौ लांगोन आं दा जोंहा जेखाइ लाबोआखैना। आयै साम' नै सुखांबानो मोनो। नै जोंसोखा लोगोफोर। mana barni guys. जोंहा साम' खननायाव बुरजा मोनहांबाय लोगोफोर। अयथासार दं साम'आ। जेव जेवलुखा लोगोफोर साम'आनो अयथासारहाय लोगोफोर। जेव जेवनो एसे मोनहांबाय खबाइसे आं साम' माबायदि नांगौल' नै नैलाय बैथिंबो जेव जेव खानानै साम'जों सबायजों जानोसै जोंहा। साम'जों सबायजों अनलाजों दाउजों। लोगोफोर नै जोङो साम'खौ जा बुरजा मोनबाय। नै खादानै खबाइसे मोनबाय लोगोफोर। थांफोर जोंना साम' खननाया थोबाय। नै खादानै खबाइसे मोनबाय। थांसै लोगोफोर न'आव जोङो दा। थुद' नानि नै साम' खननाया बुरजा बुरजा मोनथारबाय जोंहा। दे साइकेलाव लादो। नै फिसाजो फिसालाना खादायाव लाबाय। आंहा नै खबाइसे आंना। बिसिना साफा खादाफा साम'खौ देनजार लाबाय जों नै बिमा फिसा। बिस्रा खादानै आंहा खबाइसे लोगोफोर। थांसै फुदु माबोरै खालाबायखो। बिमा फिसा साम'खौ देनजार खनखाबाय ने जोंहा ने नानि। थांसै गोख्रै मोनाबाय। नै जोङो बेलासियावसो खनफैखादोंमोन लोगोफोर। आं थांग्रोनोसै नोंसोर दा लासै फैदो। जों नारलांगोनसो। जों साम'खौ लखबना दोनबाय। हरनैसो खिगार होनोसै आरो। नै गिदिर गिदिर स्र' मोनबोथारदों।
दै होनानै साम' खनानै फैबाय लोगोफोर आङो बेयाव दोनबाय सबाइ रोंहा लोगोफोर साम'जों जानो लोगोफोर आङो सबाइखौ एवखांबाय नै जाथायावसो फुख्रेमनोसै नै लाबाय आं रेडि नै लोगोफोर आंहा सबाइ फुख्रेमनोसै नै साम' खननायजों जानो नै जाथायाव फुख्रेमसै लोगोफोर नै जाथायाबो रेडि लाखाबाय फुख्रेमसै सनाफोर नै होनानै लाखाबाय आङो फुख्रेमनोसै आंहा फुख्रेमब्रबनांबायसो एवनानै आं सबाइखौ फुख्रेमखांबाय आङो नै उवालाव फुनोसै नै दाख्लै अन देनायनिसो उवालाबो नै फुरलालायैनो दं सबाइ फुनोसै हेसर हाद्रिया पाउदारा फुनसै आं लोगोफोर सबाइखौ फुखांबाय जावखांबाय सबाइखौ जावखांबाय फुखांबाय नै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन